Ada gabkumalai. Tuh gabnya berarti gabkumalai. Ani. Hai लोगोफोर नै जों अबावबा थांनो ओंखारलायबाय नोंथांमोना जोंजों लोगोसे फैफाबाय थादो अब्ला मोनलांगोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै बिथिं जन्त्र पन्त्र गोरलै गोनांनि खामानि नालाय नै बेफोरखौ लायाबानो उफाय गैया फिसालाखौ बानोसै दा अबाव थाङो जोंजों लोगोसे थांफाबाय थादो आरो ना नोंथांमोन नै थफ्लाखौ बालायबाय थफ्लाखौ बालायबाय सोरनियाव लाखांबाय दां बेयावसो फैदों जोङो बेहायसो लोगोफोर जोंहा बिमा गरमावनो मोनजोबसिगोन मानसिफोरा बख'खायाखैनो खनसेबो गावसो हारसिं सिफायना लाजोबदों माखासेखौ ini yoga nih balsing Capek. Mana? Habis macam. Ha. Buka. Mana jemur? Kar bertanya dah apa? Pulang kar bang. हाथायानो एम्फौ जाजोबनाय आरो बेना बेनिखायनो बख'नांगौ गोनां जादों माखासेखौ गावनो हागौ माखासेखौनो लाजोबबाय समाव खिन्थु एसे थाबोबावदों बेबो ओमफ्राय नैबे दा जे बिजि थुदोंना बियो एखेबारे सायो आरो बुदों मोदोमावहाय मोनगुलायदों लोगोफोर बिनि थाखायनो हाथायखौ बख'नांगौ गोनां जाबाय आरो जेबो नङा दे नोंहा सागाखासिगोन ना ओमफ्राय बख'नाय टाइमावथ' ओरैबायदि गाबो लोगोफोर आं माने बिराद खोनासंनो बोरैबा मोनगुलायो आरोना गाबनायखौ भिडिअखौ जेने थेने एडिट बानायनानै नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर जि भिडिअ लानाय समावनो लानायसै ओमफ्राय आङो भिडिअखौ दा मा होनो खोनासंनो हाला आरो बिनि गाबनायखौहाय मुलि थुनाया एसे मा होनो गोबाव लाबावनांगौमोन ना मागौमोनथाय मिथिला ना मावैखायसो सादोंनो आरो बिराद गाबख्रावो फिसाजोआ Iyaसो जि गाबख्रावदों सादों माने गुसु जादों सोनारना था आरामनो हाथायालाय बिथाइसेयाबो जाला मोननैखौ बखानांगौ साननैसो थानानै बखानोसै जोंना mana mesinnya mesin dong mesin main mana
सादोंहाय बिदि गाबजो थैगबाय दैजों सुदोनो सुनबा मा नैजों सुदो आयाबा आयाबा ओइ जेबो नङा सुदो नों बख' जानायालाय सुदो नै दैजों बिंग्रि लद्राय गोसोआ बेंनानै न' खाथिनाव बेरायनो लाबोबाय ओंखायनो बे गथ'आ न' खाथिनि आरो माखौबा नागिरनानै बोराबखुमानानै गाबो आरो ना आयौ आयौ सोना माइनाव नै बाबा नै सोर गाबदों नायलाय सोर गाबखो आयै सासेयासो गालागोन सोर गाबदों देलाय चल बिब'आ एसे खुसि जाबाय नै बेखौ केमेरा लाबाय थानाय समावनो फंबायखौ लानानै एखेबारे थाबनो केमेरायाव ओंखारथारबाय आरो बिब'आ ओमफ्राय बेहा गाला गाथा जालायनाय नायबाय बिराद मिनि हाले हाले जाबाय थायो बेहा सासेया गाबनाय सासेया मिनिनाय आरो बिसोरो बेखौनो नायनानै जोङो दसे रंजाबाय गाबोलो बिबाला गाबोना सुनाना